बिथांखौ लाइफ इमप्रिजनमेन्ट होनायाथ' दानि बाथ्रा नङा आसलथे बोसोरनि सिगाङावनो लवार कर्टआव बिथांखौ होदोंमोन मात्र बिथांनि बै राया सिगांनि होनाय लवार कर्टनि राय बेखौ रिभिउ खालामफिननो थाखाय पुनर्बिबेसना खालामफिननो थाखायसो एपिल खालामनाय जादों हाइकर्टआव जों आसा खालामदोंमोन जे अन्तत सिगांनि रायनिफ्राय एसे आलादा रोखोमनि राय ओंखारबोगोन आरो बिथाङा किसुबाबो रेहाय मोनगोन बेखौ जों आसा खालामदोंमोन खिन्थु मैया जिखिनि राय फैबाय बेयो थारैनो जोंनि थाखाय खोब बारा मोजां जायाखिसै जों जिबायदि आसा खालामदों बेबायदि फैयाखिसै बरन्च लवार कर्टआ जिखिनि राय होदोंमोन बेखौनो बाहाल लाखिफिनबाय आरो बे जोंनि थाखाय एसे दुखुनांथाव बाथ्रा जे रन्जन दैमारि बिथाङा थांनाय 2020 मायथाइनि जि बिटिआर सुक्ति बेहायबो सहि होदोंमोन बे सागान होग्रोदोंमोन आरो बेबायदिसो जों आसा खालामदोंमोन जे बिथाङा सागानकारि हिसाबै एसे रेहाय मोनगोन होननानै खिन्थु रेहाय मोनाखिसै जों मिथिगौ जे सरकार मोनसे सोलिनोबा जा मोनथाम दालाय थायो सरकारा मोनसे जाबाय लेजिस्लेटिभ गुबुन मोनसे एग्जिकिउटिभ आरो मोनसे जुडिसियारि दा मोनफ्रोमबो दालाया समान समान मोनथाय दं आरो रावबो रावखौबो इनफ्लुयेन्स खालामलायनो हाया दा बेनिखायनो जुडिसियारि डिपार्टमेन्टआ गावनि लाइन मथे खामानि मावबाय आरो बेखौ जों गोरोन्थि जादों होनना बुंनो थांबा बे गोरोन्थि जागोन बेनिखायनो ल'आ गावनि लामाजों थांनानै खामानि मावबाय जोंहा दुखु नांदोंबाबो जों बुंनांगौ जेबो उपाय गैया खिन्थु जोंहा लामा गोथेथाराखै दासिमबो जों सुप्रिम कर्टआव थांनानै बिथांनि थाखाय मावनायनि मोनसे लामा दं आरो जों बेखौ सिन्था खालामनानै फैगौ समफ्राव खामानि मावनानै बिथांखौ अन्थ' सुप्रिम कर्टआव लांनाय बाथ्राखौ सिन्था खालामगोन माखासे रायजो राजाफोरा जिहेतु नोंथांमोनखौ हायुङाव थानाय जायफोर दङ बिथांमोनखौनो दुखारुप खालामनानै दिनै बन्द' जायफ्रा आसलथे बन्द' होदों बिथांमोना ल'खौ रेसपेक्ट खालामनो रोङा कारण जुडिसियेलनि पावारा नों आंनि पलिटिसियानफोरनि पावार बायदि जों आखाइ गोसोआव आखाइ थाखा फिदिंनो हानाय बायदि नङा बे बाथ्राखौ ल'नि जुडिसियेलनि जिखिनि पावार जिखिनि अथरिटि बेखौ जायफ्रा बुजियाखै बिथांमोनानो दिनै बन्द' होदों कारण एक्जिकिउटिभ आरो लेजिस्लेटिभ जिखिनि पावार दं जिखिनि अथरिटि दं दिनै जुडिसियारियाबो एखे पावार दं आरो बेनिखायनो बेखौ रावबो इनफ्लुयेन्स खालामनो होबथानो हाया बादा होनोबो हाया इन्टारफेरेन्स खालामनोबो हाया बेनिखायनो गाव गावनि खामानिखौ मावगोन बेवहाय जों लुगैनाय बायदि जाजानो लुगैबाथ' जानाय नङा कारण सबहानो निजा निजा अथरिटि निजा निजा पावार थायो आरो बे लेभेलजों बिथांमोना खामानि मावदों